मोनबाय नै लोगोफोर गुगुनिया कालारा जि मोजां जाबाय आरो जानायबासो मिन्थिसिगोन माबायदि जादों मस्ला मस्लिखौथ' होफबजोब्बाय माबायदि जागोनथाय जानायावसो जानायना नायनोसै दाहाय हेलौ गाइस खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ जोंबो मोजाङैनो दङ आरोना दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै बिदिनो अखा बोथोर नालाय माने जोङो गुगुनि एवना जानो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामनोसै होननानै सानबाय नै मटरखौहाय सुखांनानै लाबाय आरोना आङो नै मगुबो एसे गरसे गरनै दं आरो नै बेनिफ्राय एवनोसै दानिया नैबे कुकारावहाय रुगोन आरो कुकारावहाय मटरखौ होनोसै आरो आं ना नै आलुबो दरनै होगोन नै बे हालदैखौबो एसे होखानोसै संख्रि बानलु गोरान एसे होनोसै नै मस्ला गासैखौबो होखाजोब्बाय आरोना आङो बेनिफ्राय दानिया खारखौल' माबानानै खोबनानै होनोसै बेनिफ्राय नै आङो पियाज बेनिफ्राय बानलु गोसोम नै बेखौ माने आं हानानै दोनखानोसै आरो खुरैयाव पियाज हानोसै पियाज दाहाय माने गुगुनिजों लगायनानै एसे लगायनानै जानो थाखाय माने हाखानोसै आरो आं नायखौ फिसा फिसा हानानै दोननोसै बानलुखौबो फिसा फिसा हानोसै ओमफ्राय पियाजखौबो फिसा फिसा हाना दोननोसै आरो आं मोनगौमानि हानानै लाखानोसै आरो गुगुनिया मोनगौमानि दानिया मटरा रुइबाय नालाय इनिफ्राय नै आरो कुकार मोखांखौ खेवनानै आरो दसे रुबावबाय आरोना आङो इनिफ्राय नै बेयाव एसे मैदा एसे दङ बेखौहाय एसे जखा नायनानै लाखाबाय आरो आंना बेसे बुरजा होनांगौ मटरनि जखाखौ नायनानै होबाय आरो आङो एसे लाबाय बेखौ माने आं दैजों लगायनानै दायो होनोसै आरो इयाव गुगुनियाव आटा मैदा Mama
फिसाद्राय जादों ओंखायनो माने आं नैयाव लगायनोसै आथा मैदा भाङा सिङा बेलाय मा फाङा सिङा इयो सिनिखौ रानखो नामा हा ओंख्रि जानो लाबोबाय मैदाखौ लगायनानै होबाय नै नारें खायनिफ्राय नारें फै दं गुगुनिजों जानो थाखाय नारें खानोसै जोङो नारें नागिरहैनि र' इयाव नारें लायनोसै बारियाव गुगुनिजों जानो नारेंआ दंना गैयाथाय नागिरनांगोन आरोना नारेंआनो फिथाइया गोरलै गोरलै गैयाहाय फिथाइयानो गैया खोमा ओइ नै थाइसे गोरलैसो गोरलै गोरलै थाइदों ओइ नै देराखैनो माने नुदों जानु हेना अबे गिदिर नुदों नागिरलाय गिदिरखौसो नागिरगासिनो गैयाहाय फैदा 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 सना नारें गैया नारेंआ देराखै फैदो नारेंआ गोरलैसो थांसै नारेंखौनो मोनदिया जोङो नै लोगोफोर नारेंखौ हेना मोनहानाव लायनोसै हेना नोंसानाव नारें थाइसे लायना फैदो नोंसानाव दङ दा फैदो आब' हेना मोनहानाव लायनोसै आब' हेना मोनहानाव लाबोदो थाइसे दानिया मोनबाय नै मोनबाय नै लोगोफोर गुगुनिया कालारा जि मोजां जाबाय आरो जानायबासो मिन्थिसिगोन माबायदि जादों मस्ला मस्लिखौथ' होफबजोब्बाय माबायदि जागोनथाय जानायावसो जानायना नायनोसै दाहाय बन्द खालामथ'वाखै आरो आं नै जानो लुबैथारबायलै बन्द खालामथ'वाखै जानो लुबैथारबाय दिले मामि जानो लुबैबाय जाग्राफ्रा नै सम थाबजोबनानै जानो लुबैथारबायनो खाङा गारानो साखिलाय बाबु सासेया जि नायदों साखिनायखौ नोंबो साखिनो लुबैदोंमोन जानो हाखासिगोन दे नांदों मामि फिल्टाराव दा थाखा बे फिल्टाराव दै बख'नो थांलायबाय नालाय हामा मामि नों मानो बिदि हामा मामि इलाय एना गाबनायल'खा नङा दे नङा नोङो नै गुगुनिखौ संखांनानै नै लाबोबाय आरो जानो नैयाव डाइनिं टेबोलाव लाबोबाय बेनिफ्राय नै जानो थाखाय खुरैफोरखौ लाखाजोब्बाय रेडिनो नै पियासखौ हेना मोनहानि माबा पियाससो होनफ्लांलायलांबाय माबा मा होनो नारेंखौ हेना मोनहानिफ्राय लाबोबाय नैबे हेना मोनहानिफ्राय बेनिफ्राय नैखौ पियासखौबो हाखाबाय बानलु हाबाय हाना लाखाजोब्बाय आरो रेडि बेनिफ्राय जोंहा रानिया जानो हाया नालाय बेनिफ्राय आख' दखानाव मेथाइ लायनाया बिदाया जाग्रोबाय
ओमफ्राय मेथाइखौ बिदि बानलु गोनांखौ मानो लाबोनांगौ दे नों जानो हागोन सना दे जा दे गुगुनिखौ जानो हानाय नङा ना इयो ओंखायनोथ' मेथाइखौ लायनो होदोंमोन आरो आं न' खाथियावनो दखान दङ नालाय जा गोथाव मोदोमखादोंना हेना जानायावसो माबायदि जागोन मिन्थिला आरो जानायना नायबासो मिन्थिसिगोन बाबुआसो साखिदोंमोन बाबु माबायदि जादों गोथाव मोनगोन ना मोनाखै होमबा साखिनायावथ' गोथाव मोनदोंमोन जानोथ' लुबैखादों बिरादनो जादे रानिनि अंगनबादिनि मटर मोननाय रानिया आरो जानो हाया जोंहासो जानोसै आरो रानियासो मोनजाला सना रानिनि नामाव मोननाया दाना हेना बाबुआसो मोनजासिगोन आरो दादाजों आब'जों आंबोथ' जागोन आं जानोसो बनायखादों आं जायाबा जानाय नङाना नारेंआ सेबना लादो आबौ लेंहर Ini mana kita? Nak. Mana ni? Nak. Dah ini. Dapat. Nang muncul apa nak tu? Iya tu. Ramya. Tapi taste juga ada tu. Nari nunggu. Mana kau? Pian nunggu. Nari kakak nunggu. Nyawa kena nunggu. Hap dulu. Oh kakak nunggu mati. Enggak. Suri saling minta dari kamu dengar. Udah. Kita kata kenapa? Bawa dia lagi. Betul betul. Mana ya? Om loh nak. Om mana? Om. Kata aku beda iba. Ini betul pak. Ini guguni जानाया जोंहाना रानिया गाबनानै बाजाबायसो जाफुंनोबो मोनजोबदिया आरोना ओमफ्राय नै गाबनानै सिलायाव आङो थाबायथिंबाय थानांबाय इनिफ्राय नै उन्दुलांबायसो आरो सना उन्दुलांबाय दानिया गावहा गाबनानै उन्दुलांबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनलायगोन बाय बाय